Listen channel. Welcome to my all viewers. बे समाव आं नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे टपिक्स बेलेग एक्सट्रा टपिक्स लाबोदों बे टपिक्सआ जाबाय सेन्टेन्स माने बाथ्रानि बागै जों दिनै सावरायगोन दा जोंहा अट'मेटिकलि जोंहा माने टेन्सनि चेप्टाराहाय फिनिशिं जाहैबाय दा बेखायनो नोंथांमोननिफ्राय जेबो कमेन्ट फैलाय माने कुइसननि जेबो माने डिसकासन जेबो लायासै स' नोंथांमोना भिउवार्सफोरा जुदि कमेन्टफोर हरनायमोनब्ला जोंहा थारैनो एग्जामाव फैथावना खायसे कुइसनफोरखौ माने सावरायनाय जागोन स' एनिवे जों नैबे स्टेपाव जों सेन्टेन्सनि खायसे जों एग्जामाव फैनाय टेक कुइसन बा जि खालामनो गोनां बेनि बागै जों माने रायज्लायगोन बेसिकेलि जोंनि लाइफआव जों थांना थासान्दियाव सानसेयाव जों मोनबा रोखोमनि बाथ्राखौ रायलायनाय जायो फोरमायथिनाय सोंथिनाय थिननाय गोसो जानाय बा जिंगासिनाय बा बेबायदि बाथ्राफोरखौ जों रायलायनाय जायो दा बेनि सायाव जोङो बे बाथ्रा बाहायनायखौनो जों इंलिशाव बोरै इउज खालामगोन बेनि बागै जोङो सावरायनाय जागोन सोना गिबियावनो जोंहा मा दोङो थांखि बायदि सेन्टेन्सखौ जों मोनबा बाहागोआव राननो हायो होनना बुंदों गाइस बेफोर जाबाय मानो नाम्बार 1 एसार्टिभ डिक्लारेटिभ बा स्टेटमेन्ट सेन्टेन्स फोरमायथिनाय बाथ्रा फार्स्टनिया 2 नाम्बार इन्टारोगेटिभ सेन्टेन्स सोंथिनाय बाथ्रा 3 नाम्बार इम्पारेटिभ सेन्टेन्स थिनाय बोसोन हांख्रायनाय बाथ्रा 4 नाम्बाराव जोङो अप्टाटिभ सेन्टेन्स गोसो जानाय हास्थायनाय एबा आरज गाबनाय बाथ्रा एन्ड 5 नाम्बाराव जोङो एक्सक्लेमेटरि सेन्टेन्स गोसो जिंगानाय एबा गोमोहाबनाय बेबायदि खायसे सेन्टेन्सखौ जोङो माने दिनै सोंथिनाय फोरमायथिनाय थिननाय गोसो जानाय जिंगानाय बेफोरबायदि मोनबा टपिक्सखौ जों दिनै सावरायगोन स' गाइस बेनिखायनो माने जिर' टु हिर' ना होमबा जिर'निफ्राय हिर' जानो थाखाय बेखिनि कनसेप्टखौ जों माने साफ्रोमबो माने जायफोर माने दासिमहाय इउज खालामनो रोङा बिथांमोननि थाखाय इम्पर्टेन्ट स' बेनिखायनो आं बे टपिक्सखौ लाबाय सेन्टेन्सखौ जोंहा टेन्स रोंनायनि उनाव जोङो सेन्टेन्सखौ खायसेफोरखौ बुजिना मोनो खारन बेवहाय जों माने कुइसन खालामनो थाखाय इन्टारोगेटिभ खालामनो थाखाय बि भार्बा मा बेफोरखौ मिथिनांगोन बि भार्बनि गेजेरजों जों मा खालामनो हायो दा बेफोरनि थाखाय जों माने टेन्सखौ गिबियाव फोरोंग्रोनानै बे समाव जोङो सेन्टेन्सखौ लाबोबाय स' गाइस एनिवे दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै जोङो दानाय बेखौ बुंबाय थांखि बायदि सेन्टेन्सखौ मोनबा बाहागोआव राननाय जायो नङा होमबा बे जाबाय माने एसार्टिभ एबा डिक्लारेटिभ सेन्टेन्स इन्टारोगेटिभ सेन्टेन्स इम्पारेटिभ सेन्टेन्स अप्टाटिभ सेन्टेन्स आरो एक्सक्लेमेटरि सेन्टेन्स दिस 5 सेन्टेन्स बे मोनबा सेन्टेन्सखौ जों मा दिनै सावरायसिगोन स' गाइस नायदो दाना फार्स्ट नाम्बार 1 आव जोङो माने एसार्टिभ सेन्टेन्सआ बोरै जायो फोरमायथिनाय बोरै जायो दा बेनि बागै जों सावरायगोन ना एसार्टिभ अर डिक्लारेटिभ सेन्टेन्सआव बेरखांनाय बाथ्राया नङा होमबा सेन्टेन्सआव बेरखांनाय बाथ्राया बेनिफ्राय जोंहा सेन्टेन्सआव बेरखांनाय बाथ्राया फोरमायनाय एबा रायथिनाय बायदि जायोब्ला बेबादि सेन्टेन्सखौ एसार्टिभ अर डिक्लारेटिभ सेन्टेन्स बुंनाय जायो जुदि सेन्टेन्सआव फोरमायनाय बायदि जायोब्ला बे सेन्टेन्सआ मा जायो जोंहा एसार्टिभ बा डिक्लारेटिभ बा स्टेटमेन्ट बुंनाय जायो स्टेटमेन्टबो बुंनाय जायो दे दा बियो जेरै आं सासे फरायसा बियो सासे फोरोंगिरि बियो न'आव थांगासिनो दङ बेफोरबायदि जों फोरमाया होमबा बिसा माने मोजां लेट्रिन दङ बिसा माने मोजां मटर साइकेल दङ बेफोर जाबाय फोरमायथिनाय बाथ्रा बिसोरनि बिफाया सासे मोजां फोरोंगिरि बेबायदि फोरमायनाय बाथ्राखौ जों माने एसार्टिभ बा डिक्लारेटिभ बा स्टेटमेन्ट सेन्टेन्स बुंनाय जायो स' गाइस बेखिनि कनसेप्टखौ जों मिथिथारनांगोन अब्ला जों माने इंलिसाव माने पारफेक्टलि जानो हागोन एनिवे दा सेन्टेन्स एसार्टिभ सेन्टेन्सखौ स्टेटमेन्टबो बुंनाय जायोनो आरो बेयाव मा बाहायनो गोनां जायोनो बिदि बाथ्रानि जोबनायाव फुल स्टप फज'नाय जायो जेरै बिदि जोबनायनि बाथ्रानि उनाव माने फुल स्टप जों बर'आव माने थे जायो नङा होमबा इंलिसाव जोंहा मा बेखौ बाहायनो थाखाय जोंहा फुल स्टप बे फुल स्टप बे डटआ बेखौ मा जायो फुल स्टपखौ बे डटखौ बेखिनि डटखौ जों मानो बाहायनाय जायो बे डट मोनसेया नङा होमबा बे डट मोनसेखौ बाहायनाय जायो बे जाबाय फुल स्टप दा इंलिस माने वार्डनि जोबनायाव बा सेन्टेन्स जोबनायाव जों माने बेखिनिखौ बे वार्डखौ बे डटखौ जोङो मा इउज खालामनो गोनां जायो नायनाय आइ एम ए स्टुडेन्ट आं सासे फरायसा बेयाव नङा होमबा आं सासे फरायसा होननाया फोरमायथिनाय जादों बाथ्रा बेखायनो बियो माने एसार्टिभ जादों बे सासे फोरोंगिरि नङा होमबा बेफोर फोरमायथिनाय जागोन बिनि बिफाया सासे मोजां फोरोंगिरि बेबायदि फोरमायनाय जागोन नै शी इज गोइं टु हम बियो न'आव थांगासिनो दङ नङा होमबा थांगासिनो दङ फोरमायथिनाय जायाखै गाइस फोरमायथिनाय जादों नङा होमबा बेनिखायनो बियो माने एसार्टिभ सेन्टेन्स जागोन दा नेक्स्ट 3 नाम्बाराव नाय माइ मादार काम्स हियार एभ्रि डे नङा होमबा बेयाव बेनि बिमाया माने सानफ्रोमबो फैयोनो दा बेवहायबो बियो बिमाखौ फोरमायथिनाय जादों स' बेनिखायनो बियो मोनसे एसार्टिभ सेन्टेन्स जादों स' गाइस नोंथांमोनखौ आं बुजिदों सानो दा जेबो गोनो गोथो जानोथ' गोनां गैया खारन मोजाङै बुजिना ला एसार्टिभ सेन्टेन्स जानाया माने एसार्टिभा फोरमायथिनाय बा रायथिनाय बायदि जायोब्ला बेखौनो जों माने एसार्टिभ सेन्टेन्स बुंनाय जायो बे सासे फोरोंगिरि बे फांसे गिदिर दंफां बेबायदि आरो फोरमायथिनाय नङा होमबा जेखिजाया बिसा माने मोजां गारि दङ बेबायदि बेया सासे फोरोंगिरि मोजां फोरोंगिरि बेबायदि फोरमायथिनाय मा जायो एसार्टिभ सेन्टेन्स एनिवे गाइस आं सानो नोंथांमोनखौ बुजि मोनबाय नेक्स्टआव जोङो 2 नाम्बाराव
Interrogative sentence. Interrogative माने मा बुंदों जोंहा सोंथिनाय बाथ्रा नङा होमबा सोंलु दा बे सोंलुनाय सोंथियालाय बोरै जायनाय सेन्टेन्सआव बेरखांनाय बाथ्राया सोंथि एबा सोंलु सोंनाय बायदि जायोब्ला बेबादि सेन्टेन्सखौ इन्टारगेटिभ सेन्टेन्सनि महर होनाय जायोना जुदि सोंनाय जायोब्ला मा ओंख्रि जाखाब्रा नों खाबबेसे दै लोङो सानाव दिनाव बेबायदि आरो नों बेसेबां माने ओंखाम जायो दा नोंसा बेसेबां टाइमाव ओंखाम जायो बेबायदि कुइसन टाइमा बेसेबां जाखो नोंनि मुङा मा अनानै नोंसिनि क्लासा नों बेसेबां क्लासाव फरायो बेबायदि नोंसा फादारनि मुङा मा बेबायदि कुइसन खालामनायफोरा मा जायो इन्टारगेटिभ सेन्टेन्स इंलिसाव इन्टारगेटिभ सेन्टेन्स बर'बा सोंथि सोंनाय नङा होमबा सोंथि सोंनाय जायो बेबायदि खालामनायखौ बेखौ माने इन्टारगेटिभ सेन्टेन्स बुंनाय जायो गाइस दा बेनि बेयाव इम्परटेन्ट मार्कफोर थायो किसुमान बे इम्परटेन्ट मार्कफोरखौ जों मिथिनो थाखाय गोनांथार खारन आरो बाथ्रानि जोबनायाव सोंथिसिन कुइसन मार्क बे कुइसन मार्कआव थायो नैबे कुइसन मार्कआ सोंथि होनो नांगौ बेनि जोबनाय बाथ्रायाव माने जोंहा बे कुइसन मार्क बेबायदि सिनखौ इउज खालामनाय जायो अब्लासो जोंहा मा सोंथि सोंनाय जायो आबुङै जायो दा बेखौ बेखिनिखौ आं बुजि मोनबाय होनना सानो स' गाइस नोंथांमोना जुदि बुजि मोनाखै कमेन्ट बक्सआव माने माने कुइसन खालामहरनो हागोन दा बेनि सायाव नोंथांमोननि माने अजद थाहैबाय दा बुजि मोननाय मोनैया नोंथांमोननि अजद जुदि बुजि मोनाखैबा फोरोंफिननाया जोंनि माने रिपिट क्लास खालामफिननाया जोंनि थाखाय बिबान दा एनिवे दा जों बिदिन्थिखौ नायनोसै इज दिस योर मबाइल बेयो नोंनि मबाइल ना केन इउ सिं सं नों मेथाइ खननो हायो ना नङा होमबा डु इउ लाइक मी नों आंखौ मोजां मोनो ना बा मोजां मोनो ना बेबायदि सोंनायफोरा मोनसे कुइसन जायाखै होमबा नों बे ओंख्रिखौ जानो मोजां मोनो ना नों बैसानाव थांनो मोजां मोनो ना बेबायदि आरो बेबायदि जायखिजाया कुइसन खालामनायखौ जों माने इन्टारगेटिभ सेन्टेन्सआव जों लिरनाय जागोन स' गाइस बेखिनिखौ आं बुजि मोनबाय होनना सानो खारन बेयाव माने क्रिटिकेल जायाखै बा क्रिटिकेल जानो गोनां गैया खारन बेयो जोंनि स्टार्टिंसो आरो बिनि जोङो पार्ट्सफोर दङ बे पार्ट्सफोरखौ जोङो उनाव माने डिसकास खालामबासो बियो माने क्रिटिकेल एसे कन्डिसन जाहैगोन एनिवे जोङो सिम्पललि बे पेटार्नफोरखौ जों मिथिग्रोनांगोन सेन्टेन्सनि पेटार्न बा जों बुंफुरलु होनना बुङो जायखौ बेखिनिखौ जों कनसेप्टखौ क्लियार खालामथारनांगोन बिनि उनाव जों बिनि टेक कुइसन बोरै खालामो बिनि सायाव गुवारै सावरायगोन उननि कुइसनाव गाइस बेखिनिखौ आं बुजि मोनबाय होनना सानो जोंहा माने बेयाव इम्परटेन्ट बुस्थुआ मा कुइसन मार्क थागोन नङा होमबा बे कुइसन मार्कआ जोंहा जरुरि बेखौ जों गारथारनो हाया बेयाव जोङो WH टाइपनि कुइसन होआसै बेयाव जों मानो अनलि मा जों होखो बि भार्बजोंनो कुइसन खालामनाय होजोबबाय दा बि भार्ब होनोबा जों सिगाङाव मिथिदों बि भार्ब अक्सिलारि भार्ब बा हेल्पिं भार्ब होनना बेखौनो मिथियो नङा होमबा दा बेखिनिखौ गासै जोंहा हेल्पिं भार्बा 24थामोन 24था नङा होमबा दा 24थाखौ जों बाहायदों उनाव WH टाइप नङा होमबा बेबायदि कुइसनफोरखौ जों इउज खालामनायखौ बोरै इउज खालामो बेनि उननि टपिक्सफोराव जों डिसकास खालामनोसै दा जोङो मानो फार्स्टलि जोङो माने एडभान्सलि कनसेप्ट बेसिक कनसेप्टखौ जों मिथिग्रोनांगोन गाइस बोरै जायो इन्टारगेटिभ सेन्टेन्स माने मा बेफोर बेसिकेलि माने मिथिनायानो मा जोंहा बेसिक नलेज थ' बेखिनि बेसिक नलेजखौ जों थाग्रोनांगोन बिनि उनाव जों माने बिनि सिङाव मा दङ बेखौ हाबना नायजोगोन गाइस बेखिनिखौ जोब्बाय होनना सानो दा नेक्स्ट स्टेपाव दङ जोंहा मा बेयो इम्पारेटिभ सेन्टेन्स दा इम्पारेटिभ सेन्टेन्सआ मा बेखौ जों मिथिग्रोनांगोन नङा होमबा दा सेन्टेन्सआव बेरखांनाय बाथ्राया बोसोन होननाय थोननाय एबा खावलायनाय बायदि जायोब्ला बेबायदि सेन्टेन्सखौ इम्पारेटिभ सेन्टेन्स होननानि महर होनाय जायो बा होनना बुंनाय जायो एखे माबानि सेन्टेन्सआव जुदि सेन्टेन्सआव माने जानाय बाथ्राया बा बाथ्रायाव बेरखांनाय बाथ्राया नङा होमबा सेन्टेन्स मानेबो बाथ्राया नङा होमबा बाथ्रायाव बेरखांनाय बाथ्राया नङा होमबा ओंथिया बा होनायो बोसोन होनाय थोननाय खावलायनाय बायदि जायोब्ला जों मा होनो बेखौ इम्पारेटिभ सेन्टेन्स बुंनाय जायोनो दा इम्पारेटिभ सेन्टेन्सआव मा थायो बेनि कन्डिसन्सफोरखौ जों मिथिनांगोन नङा होमबा थोननाय खावलायनाय बाल' थाबा जाया दा बेयाव जोंहा माखासे केरेक्टारफोर थागोन नङा होमबा नोंनि एक्सट्रा हेबिचुयेल एक्सन थागोन नोंनि बेलेग हेबिट थागोन नङा होमबा बेखिनि हेबिटआबो बेयाव गावबा गाव हेबिट दङ बा केरेक्टार दङ बेखिनि केरेक्टारखौ जों माने मोनबायावबो माने आलादा मोननो हागौ खारन बिनि माने आखुवा बेलेग बिनि आखुवा बेलेग स' बिनि आखुवा बोरै जों बिनि सायाव दा डिसकास खालामनो थांगासिनो दं इम्पारेटिभ सेन्टेन्सनि जोबनायाव फुल स्टप बाहायो आरो नै बेयाव माने इम्पारेटिभ सेन्टेन्सनि जोबनायावहाय मा बाहायनो जोङो फुल स्टप नङा होमबा इन्टारगेटिभआव जोङो मा बाहायोमोन सोंलुसिन बाहायोमोन नाथाय जोङो मानो इन्टारगेटिभआव मा बाहायो जोंहा इम्पारेटिभआव जोंहा फुल स्टप नङा होमबा फुल स्टप बाहायो जोंहा डटखौ बाहायो नङा होमबा बे फिसा डटआ बेबायदि डटआ बेखौ बाहायो दाना आरो साबजेक्ट वार्ड इउ थाखोमायो आरो बेयाव मा थाखोमायो होनदों साबजेक्ट वार्ड इउ थाखोमायो इउआ थाखोमाना थागोन आरो बेयाव थाखोमायो बेनि अनगायैबो बिदि बाथ्रानि भार्बआ जेब्लाबो प्रेजेन्ट टेन्सनि एक्सन जायो बा प्रेजेन्ट टेन्सआव थायो आरो बिनि अनगायैबो बे सेन्टेन्सआव जानाय बाथ्राफ्रा जेब्लाबो मायाव थायो प्रेजेन्ट टेन्सआव थायो होनना बुंदों बेखिनिखौ जों कनसेप्टखौ बेयो बुंखाबाय माने गावबा गाव केरेक्टार थायो नालाय बेखिनिखौ जों मिथिनांगोन बेखिनियाबो जोंनि बेसिक नलेज स' गाइस बेखिनिखौ बुजि मोनबाय आं सानो दा जोंहा बिदिन्थिखौ नायनोसै ना बिदिन्थियाव मा दङ जों बेखौथ' मिथिनांगोन नङा होमबा एसे नायो ओंखायनो
बिदिन्थिखौ जेरै प्लिज काम विथ मी नङा होमबा बेयाव नोंखौ बुंनाय जादों प्लिज काम विथ मी बेयाव इउ थाखोमादों थाखोमाखै गाइस बेयाव प्लिज काम विथ मी आंजों फैफा बेयाव जोङो इउ थाखोमाना दङ नङा होमबा निस्सय बेनिखायनो जोंखौ बेयाव लिरदों इउआ थाखोमायो होननानै आंजों फैनाय लोगो लोगो बेयाव सोरबा सासे दङ नों आंजों फैफादो बेबायदि बुंनाय दङ नङा होमबा बेनिखायनो बेयाव थाखोमादों डु दा वार्क सोरखौबा नों खामानिखौ माव नङा होमबा डु दा वार्क बेयाव डुआव माने इउआ थाखोमाना थागोन खारन बेयाव जोङो माने साबजेक्टखौ होआखै नङा होमबा बेखायनो बेयाव माने जोङो माने बेयाव रोखायै मेनसन खालामखादों बेयाव माने जोंहा इउआ थाखोमायो लेट मी गो देयार नङा होमबा बेयाव जोङो लेट मी गो देयार बेयाव आंखौ थांनो हो सोरबा सासे बेयावबो थाखोमाना दङ नङा होमबा बेबायदि माने आंखौ थांनो हो बेबायदियाव जेनेबा इउआ बोरैबा थाखोमाना थायो इउआ थाखोमाना थायो बेबायदि सेन्टेन्सनि गेजेराव थ' गाइस बेयाव मिसआन्डारस्टेन्ड जेबो जानो गोनांथि गैया जे क्लियारि जानांगोन बिनि बेसिक कनसेप्टसफोरखौ जों मिन्थिग्रोनांगोन बिनि उनावसो जों बोरै खालामो सेन्टेन्सफोरखौ हागोन स' गाइस दा बे इम्परटेन्ट सेन्टेन्सखौ आं बुजिजोब्बाय होनना सानो थ' जुदि नोंथांमोना बुजिजोबाखैबा माने कुइसन खालामहरनो हागोन कमेन्ट बक्सआव दा नेक्स्ट गाइस नेक्स्टआव थांदिनि जोङो नेक्स्टआ मा इम्पारेटिभ सेन्टेन्स दा इम्पारेटिभ सेन्टेन्सआ मा दा बेनि बागै जों सावरायनांगोन नङा होमबा इम्पारेटिभ सेन्टेन्सआव मा थायो मा थाया जों बेखौ सोलोंनांगोन दा नाय फार्स्टआवनो जों बुंफुरलुखौ नायग्रोनोसै दा बुंफुरलुनि उनाव जों मा मोनो बेखौसो जोङो माने सोदांनांसिगोन दाना सेन्टेन्सआव बेरखांनाय बाथ्राया गोसो जानाय हास्थायनाय बोर सारस्रिनाय मिजिं आसा थिनाय रोखोमनि जायोब्ला बेबायदि सेन्टेन्सखौ अप्टाटिभ सेन्टेन्स बुंनाय जायो अप्टाटिभ सेन्टेन्स बोरै जानो हायो होनना बुंदों गोसो जानाय हास्थायनाय बोर सारस्रिनाय मिजिं आसा थिनाय रोखोमनि जायोब्ला बेबायदि सेन्टेन्सखौ मा होनो जोङो मा बुंनाय जायो अप्टाटिभ सेन्टेन्स दा अप्टाटिभ सेन्टेन्सआव आखुआ मा बेखौबोथ' नांगोन नङा होमबा बेखिनिखौल'सो बुंबा जायाना जों माने बिनि आखुफोरखौबो नांगोन बेहा मा आखु थायो आलादा आलादा आखु थाखायो बेखायनो बेहा मा आखु दङ बेनि सायाव जों दा डिसकास खालामनो थांगासिनो दं नाय अप्टाटिभ सेन्टेन्सआव अप्टाटिभ सेन्टेन्सआव सरासनस्रा मे भार्बखौ गिबियावनो बाहायनाय जायो नाय बेनि केरेक्टारा मा होनना बुंखो बेयाव जोंखौ बेखौ नायसे जुम खालामदां एसे अप्टाटिभ सेन्टेन्सआव सरासनस्रा माय थाखोमायनो मे थाखोमायनो मे सरासनस्रा मेखौ गिबियावनो बाहायनाय जायो सरि थाखोमायो बुंफ्लाङो जों माने मेखौ बेसिकेलि जों मेखौ इउज खालामनाय जायो होनना बुंदों आरो जोबनायाव फुल स्टप बाहायनाय जायो आरो जोबनायाव मा होनदों बेहा फुल स्टप नङा होमबा बे फुल स्टपा थायो होनना बुंदों दा बेखिनिखौ जों मिन्थिनांगोन दा बेखिनि बेसिक कनसेप्ट जोंनि थाखाय बोरै जायो अप्टाटिभ सेन्टेन्स खालामनो हागोन नङा होमबा मालाबा नोंखौ सेन्टेन्स खालामहैयोबा जों अप्टाटिभ सेन्टेन्स खालामनो थाखाय जों माने मेखौ बाहायनांगोन आरो बिनि उनाव मा थागोन नालायसा फुल स्टप थागोन दा बेखिनिखौ जोङो बानायनांगोन नङा होमबा मे आरो मा फुल स्टप बे फुल स्टपखौ जों मा बाहायनांगोन मायाव अप्टाटिभ सेन्टेन्स खालामनो गोनां जायोबा दा नेक्स्ट माब्लाबा अप्टाटिभ सेन्टेन्सआव मे भार्बा थायाबो जानो हागौ आरो माब्लाबानो मेया थायाबो जानो हागौ मेया जोंहा मा अक्सिलारि भार्बआव गोलैयो नङा होमबा 24टानि बिबो सासे मेम्बार बे 24टानि मेम्बारनि गेजेराव बियो मालाबा थायाबो जानो हागौ होनना बुंदों सोरखौ मेखौ MAY मेखौ मानो मालाबा थायाबो जानो हागौ होनना बुंदों स' गाइस नाय लं लिभ इउर फादार नङा होमबा दा बेयाव जोंहा मेया थायासै नङा होमबा दा बेयाव जोंहा मानो बेयाव थायासैबा जों मा बेखौ मिथिनांगोन बेयाव माने मेया थायासै दा मे इउ बि हेपि नङा होमबा बेयाव नों गोजोनै थाबाय थानो हाथों बेबायदि फोरमायदों नङा होमबा नोंनि फादारा जिउ गोलाव जाथों मे गड ब्लेस हिम नङा होमबा इसोरा बेखौ बोर सास्रिथों नङा होमबा बेबायदि आसा फारिथिनायावनो मा जायो अप्टाटिभ सेन्टेन्स जायो आरो बिदि जोबनायथिंहाय मा होदों जोङो फुल स्टप इउज खालामनाय जादों स' गाइस बेयाव फुल स्टप बाहायनाय जादों स' गाइस बेखिनिखौ बुजिदों होनना आं सानो दा बेयाव कनफिउस जानायनि जेबो गोनांथि गैया जोङो नैबे बेसिक कनसेप्ट बा बेसिक नलेज दा बेखिनिखौ जों मोजां बुजिनांगोन दा बेयाव मा नायनो बेबायदि सेन्टेन्सनि अप्टाटिभ सेन्टेन्सआव मा जायो होनना बुङो गोसो जानाय हास्थायनाय बोर सारस्रिनाय मिजिं आसा थिनाय रोखोमनि जायोब्ला नङा होमब्ला गोसो जानाय हास्थायनाय बोर सारस्रिनाय नङा होमबा बेयाव बोर सारस्रिनो नोंनि फादारा माने गोलाव जोरथों बियो गोजोनै थाथों नङा होमबा इसोरा बेखौ बोर सारस्रिथों बेबायदि बोर सारस्रिनाय टाइपनि जादों नङा होमबा बेखिनिखायनो बेबायदि सेन्टेन्सखौ माने अप्टाटिभ सेन्टेन्स गाइस anyway you have to clear if you clear then please like this the video okay the next मा एक्सक्लेमेटरी सेन्टेन्स दा एक्सक्लेमेटरी सेन्टेन्स बोरै जायो बेनि सायाव जों डिसकास खालामसै ने एक्सक्लेमेटरी सेन्टेन्स दा एक्सक्लेमेटरी सेन्टेन्सआव जों पेटार्नखौ रायलायनोसै नङा होमबा सेन्टेन्सआव बेरखांनाय बाथ्राया हरखाब गोमोनाय बागदावखांनाय दुखु मोननाय रोखोमनि जायोब्ला बेबायदि सेन्टेन्सखौ एक्सक्लेमेटरी सेन्टेन्सआव महर होनाय जायो जुदि सेन्टेन्सआव मा जायोबा गोमोहाबनाय नङा होमबा गोमोहाबनाय बागदावखांनाय दुखु मोनखांनाय रोखोमनि जायोब्ला बेबायदि सेन्टेन्सखौ जों माने एक्सक्लेमेटरी सेन्टेन्सआव महर होनाय जायो नङा होमब्ला बा मासि दुखुलै दिनै बा मासि साखोलै आथिङाव बेबायदि आरो कुइसन बेबायदि मोनसे बेसिक ओरैनो सरासनस्रा जोङो बाहायनाय बाप बिसासे गारि गोदान बायबायलै हाथारालै
थिग बेबायदि आरो बेबायदि बाहायनाया माने एक्सक्लेमेटरि रावाव माने बाहायनाय जायो बा जों खेलायाव हामारासैलै दिनै बेबायदि दुखु मोनखांबाय आरो बेबायदि दुखु मोनखांनायाव जों माखौ बाहायो एक्सक्लेमेटरि सेन्टेन्स आरो बेनि केरेक्टार्सफोराव मा दं मा गैया जों बेखौ मिथिनांगोन नङा होमबा दा बेनिखायनो बेखिनि एक्सक्लेमेटरि सेन्टेन्सखौ सरासनस्रायै माने वाट आरो हाउ जों जागायजेननाय जायो आरो बेयाव गोमोनाय एबा सोमोनाय सिन एक्सक्लेमेटरि साइन बा मार्क बेखौ बाहायनांगौ जोंनिया बे सिनखौ जों मा इउज खालामनांगोन बेनि थाखाय जों माने एक्सक्लेमेटरिनि केरेक्टारा मा बेयाव बेबायदि सिनखौ बाहायनांगोन बेयो मा सिन बेयाव जोङो बे सिनखौ इन्टारजेक्सन बा एक्सक्लेमेटरि सिनखौ जों मा खालामनांगोन बाहायनांगोन स' गाइस दा बेखिनि फार्स्ट कनसेप्टखौ क्लियार जाबाय आं सानो दा नेक्स्टआव जोंहा मा होबावदों नै दा नेक्स्टआव माखासे एक्सक्लेमेटरि सेन्टेन्सनि गिबियाव इन्टारजेक्सन बाहायनाय जायो आरो बिनि उनाव कमा एबा एक्सक्लेमेटरि फज'नाय जायो दा माखासे सेन्टेन्सआव जों मालाबा कमा बाहायनाय जायो नैबे कमाखौ बाहायनाय जागोन बे फिसाया बेबायदि कमाया बेबायदि कमाखौ जों बाहायनाय जागोन आरो बिनि उनाव इन्टारजेक्सन सिनखौ फज'नाय जायो व्हाट ए बिउटिफुल साइट नङा होमबा बेयावबो जोङो माने बेयाव मा बाहायखो निया कमा बाहायबाय बिनि उनाव एक्सक्लेमेटरि सेन्टेन्स दा नेक्स्टआव नाय व्हाट ए नाइस पेन नङा होमबा बा समायना पेन बेयो नङा होमबा बेबायदियाव जों माने निया एक्सक्लेमेटरि माने मार्क बाहायदों नै हाउ इज द बिग ट्री नङा होमबा बेयाव गोमोहादों बा मा एसे गोदोर दंफांलै बियो बेबायदि आरो बेबायदि बाहायनायाव जों मा बाहायखो हाउ इज द बिग ट्री बेयाव एक्सक्लेमेटरि सिनखौ मार्कखौ जों बाहायनाय जाबाय स' गाइस दा बेखिनियाव नोंथांमोनखौ आं बुजिदों सानो जुदि बुजि मोनाखै कमेन्ट बक्सआव लिर आरो जुदि जोंनि भिडिअखौ सिरियालि माने A to Z नायोब्ला थारै नोंथांमोना माबा मोनसे प्रफिट जागोन लाइफनि थाखाय आरो बैफोरबायदि फरायसाफोरनि शेयार खालाम जायफोर फरायसाफोरा दासिम माने कनसेप्टफ्रा क्लियार जायाखै स' गाइस आरो बर' फरायसाफोरनि जायबा मेट्रिक होनो गोनां बिथांमोननो शेयार खालामना हो जाहाथे फैबाय थानाय आनजादाव माने मोजाङै क्लास बा मोजाङै A to Z बेसिक नलेजखौ मोननानै मोजां कुइसन खालामनाय बे जोबनायनि उनाव जोंहा मा खालामगोन टेक कुइसन खालामनाय बोरै खालामो कमप्लेक्स सेन्टेन्स बोरै खालामो बेफोरनि बागै जोङो सावरायगासिनो दं थ' थेंक्स गाइस अल भिउवार्स